Hello friends, welcome to my YouTube channel bikgk study आव लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो टप 5 फूड आइटेम्स फोरमायनो नागिरदों जायखौ जानानै जों जोंनि सेक्स पावारखौ नेचारेलि बांहोनो हायो। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दं डार्क चकलेट। डार्क चकलेटआव फिनाइल एथाइलामाइन मुंनि मोनसे केमिकेल मोननाय जायो। बै केमिकेला जोंनि ब्रेनाव मोनसे हेपि हर्मोन सोमजिहोयो जाय आथोन गोरोबनो लुबैनाय गोहोखौ बांहोयो। नैथियाव दं दालिम फिथाइ। पमेग्रेनेट। दालिम फिथाइयाव पलिफिनल्स मोननाय जायो। पलिफिनल्सआ मोनसे एन्टिअक्सिडेन्ट्स बायदियै खामानि मावो आरो भियाग्रा बायदि मुलिनि बायदि खामानि मावो। दालिम फिथाइया जोंनि आथोननि रोदायाव माबाफोर ब्लकेज दंब्ला बेखौ बेखेवनानै होयो। ब्लाड फ्ल'खौ बांहोयो जायनि जाहोनाव जोंनि आथोननि इरेक्सन जानाया मोजां जायो। आथोना हार्ड, स्ट्रं, इरेक्ट जायो। थामथियाव दं खेजुर, डेट्स। खेजुर जायोब्ला जों लोरबां मोननाय, थाब-थाबनो मेंनाय बेफोरनिफ्राय बारग'नो हायो। बियो जोंनि आथोननि फेदाखौ बांहोयो, गथा एबा लाथो बानायो। सेक्स पावारखौ बांहोयो, आथोन गोरोबलायनाय गोहोआ स्ट्रं जायो। बेखौ गोबां जानो नाङा। गरम बोथोराव फ्राय थाइथाम आरो गोजां बोथोराव फ्राय थाइबा जानो नांगौ। बेनिफ्राय बारा जानो नाङा। ब्रैथियाव दं पाम्पकिन सीड्स, लाव फिथाइनि बेगर। पाम्पकिन सीड्सआव मेग्नेसियाम आरो जिंक मोननाय जायो आरो बै जिंक मेग्नेसियामआ जोंनि टेस्टस्टेरन लेभेलखौ बांहोयो, जायखौ जोंनो आथोन गोरोबलायनाय गोहोखौ बांहोनो थाखाय जोबोर गोनांथि। बेल' नङा, पाम्पकिन सीड्सआ जोंनि हार्टखौबो स्ट्रं खालामना लाखियो। मोजां आथोन गोरोबलायनो थाखाय हार्टआ स्ट्रं जानाया गोनांथि। जुदि जोंनि हार्टआ हेल्दी थाया अब्ला आथोन गोरोबलायनायाबो हेल्दी जानाय नङा। बेनिखायनो हार्टआ अरायबो हेल्दी थानाया मोजां। बेखौ 1 टेबुलस्पुन जानो नांगौ, बेनिख्रुइ गोबां जानो नाङा। बाथियाव दं एलमन्डस, बादाम। बादामाव भिटामिन इ मोननाय जायो। बियो जोंनि ब्लाड साप्लाइखौ एबा ब्लाड फ्ल'खौ बांहोयो आरो सेक्सुयेल डिजायरखौ नेचारेलि बुस्ट खालामो। बादामखौबो बारा जानो नाङा, सानसेयाव गरबा जानो नांगौ, बेनिख्रुइ बारा जानो नाङा। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि बे दिनैनि भिडिअआ नोंथांमोननियाव खामानियाव फैनाय मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामहर लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं। गोजोन्थों।